बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। NLFB आफादनि गाहाय दैदेनगिरि हिमंताजों लोगोसे माखासे NLFB सोद्रोमाफोरा थांनाय 22 जुलाइ खालि फिन बिटिआर ओनसोलाव गोजोन खौसेथिनि थाखाय सोरखारजों सावरायलायनो हाग्रा गुदुनिफ्राय उदां अख्राङाव गिदिंना फैफिनदोंमोन आरो दिनैबो खौरां मोननो हाबावनाय बायदिब्ला थाबोबावनाय NLFB लिडार आरो केडारफोरा NLFBनि दैदेनगिरि बि गनायथिनि दैदेननायाव दिनै आरोबाव सा 67 NLFB सोद्रोमाफोरा सोरखारजों गोजोन सावरायनो ओंखारबोबावबाय। मख'नो नांगोनदि NLFBनि सा 67 सोद्रोमाफोरा दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अरुणाचल प्रदेश हाजोनि सिमनानि खियाजुलि ओनसोलनिफ्राय ओंखारबोयो। मोनथिनो मोननायाव NLFBनि आफादगिरि एबा गायसनगिरि हिमंता आरो NLFBनि चेयारमेन बक' बिथांमोना उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अरुणाचल प्रदेश सिमना हाजो सेरमासबा खियाजुलिनिफ्राय बरायनानै थोंजोङै उदालगुरि सनाइगावआव थानाय डिजिनेटेड केम्पआव लानानै फैयो होनना मिथिनो हादों। आथिखालाव बिटिसिनि राजखान्थि थासारिखौ लानानै गोबां सावरायलायनाय सोलिगासिनो। बे बाथ्राखौ खौरांगिरिनि गेजेरजों मोनथिहोदों BPFनि MLA दुर्गादास बर' बिथाङा मोनथिहोनाय बायदिब्ला BPFनि आफादगिरि थामहिनबा बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों दासान्दि सावरायलायनाया सोलिगासिनो थादों आरो आथिखालाव बिटिसि राजखान्थिखौ लानानैबो सावरायलायनाया सोलिबाय थादों होननानै बिथाङा रोखा मिन्थिहोदों। गुबुन फारसेथिं मोनथिनो मोननायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा BPFनि दैदेनगिरिफोरजों सावरायनायनि उनाव बिटिसि ओनसोलाव खुंफुंजानो गोनां उफ्रा बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै गोदान फर्मुला बाहायनो नाजानायखौ नुनो मोनदों। जेराव मोनथिनो हानायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गोदान फर्मुला बाहायनो नाजानाय बायदिब्ला बिटिसिनि चिफ प्रमद बर' आरो बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांमोननि गेजेराव सासे नङा सासे बिटिसिनि खुंगिरि खालामगोन नङाब्ला सानैबो दिसपुराव फैनांगोन होनना मिन्थिनो हादों। मख'नो नांगोनदि हाग्रामा महिलारि नङाब्ला प्रमद बर'आ बिटिसिनि गाहाय खुंगिरि जागोन। लोगोसे सासे बिजेपिनि बिटिसिआव थागोन नङाब्ला सानैखौबो दिसपुराव लाबोना बिटिसिआव बिजेपिनि गाहाय खुंगिरि महरै सासे फसंगोन होनना मिन्थिनो हादों। दानिया गुबुन खौराङाव फैदो। दिनै बिटिआर सरकारा 4 नं जमदुवार बियाबनि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि कमिटि हलाव खुंफुंनाय मोनसे मेलनि गेजेरजों जमदुवार बियाबनि गासै बिसिडिसिफोरनो गामियाव गोरिब नखरनि आइजोफोरनो जि सुथेग्रा मेसिनखौ राननानै होनो गथायनानै हरनाय जायो। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लानो हादोंमोन बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि। बेजों लोगोसे जमदुवार ब्लक UPPL दोलोनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासैबो बिसिडिसि चेयारमेन बिथांमोना। आरोबाव गुबुन खौराङाव फैदो। आसामाव कंग्रेस हान्जानि थाखाय गुबुन मोनसेबाव खहा। खौरां मोननो हानाय बायदिब्ला कंग्रेसनि गुबुन सासे MLAआ BJP दोलोआव हाबनो हासिगौ होनना मिथिनो हादों। मख'नो गोनांदि गिबि खेब कंग्रेस MLA जानाय भास्कर बरुवाया थाबैनो दोलो नागारनानै BJPआव हाबसिगोन। मोनथिनो मोननाय बायदिब्ला भास्कर बरुवाया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों सावरायदों आरो सावरायनाय समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि खावलायनायाव कंग्रेसनि MLA भास्कर बरुवाया BJP दोलोआव हाबगोनखौ फोरमायदों। मुलुगनाङै महामारी कर'ना भाइरासनि जाउनाव गारि मटर सालायनानै नखर खुंबोनाय सुबुंफोरा आथिखालाव गोबाव सम लकडाउन होनायनि थासारियाव गोबां जेंना जेंसिजों मोगा-मोगि जानांगौ जादों। बेखौ नोजोर होनानै अल आसाम मटर ट्रेन्सपर्ट एसोसिएशनआ मोनसे बिथांखि लादों जेराव बास गारिनि हान्था मेलायाव रायजो राजाफोरनि भाराखौ फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय 50% बांहोनो थि खालामदों। अल आसाम मटर ट्रेन्सपर्ट एसोसिएशनआ फोरमायनाय बायदिब्ला सरकारा फालांगियारि गारि मटर सालायगिरिफोरनि दुखु दाहा जेंनाफोरखौ लानानै दिनैसिम सावरायलायाखै होनना फोरमायदों। जायनि जाउनाव कर'ना भाइरास एबा COVID-19नि थाखाय 4 दान गुबुन मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम हान्था मेला एबा थांलाय फैलाया बन्द जानानै दङ। मख'नो गोनांदि फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय गासै हान्था मेला एबा थांलाय फैलाय फसंथानफोरा आबुङै खुलि जाफिनसिगोन होनना सरकारा मिन्थिहोदों। बेनिखायनो अल आसाम मटर ट्रेन्सपर्ट एसोसिएशनआबो फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय बास गारिनि भाराखौ 50% बांहोनो थि खालामनाय जादों। बेनि थाखाय आसामनि हान्था मेला बिफाननि मन्थ्रिनो गांसे गोसोखांलाइ गथायनायबो जाबाय होनना मिन्थिनो हादों। गुबुन फारसेथिं मोनथिनो हाबावनायाव महामारी कर'ना भाइरासनि जाउनाव बन्द लाखिना दोननांनो गोनां जानाय सोलोंथाइ फसंथानफोरखौ मिज'रामाव खुलिफिननो गनायथि होबाय।
मोनथिनो मोननाय बायदिब्ला कर'ना सन्देरनायनिफ्राय उदां जानाय जायगाफोराव गं 300निबो बांसिन फरायसालिफोरखौ गोदान सोलोंथायारि बोसोर 2021-22 नि थाखाय फिन खुलिफिननो गनायथि होबाय। बे बाथ्राखौ रायजोनि सोलोंथाइ बिफाननि सासे बिबानगिरिया बिनि सोमोन्दै रोखायै मिथिहोदों। मख'नो गोनांदि कर'ना भाइरासनिफ्राय उदां जानाय गामि एबा सहरफोरनि सिङाव थानाय गुदि फरायसालिनिफ्राय लानानै गोजौ फरायसालि एबा हायार सेकेन्डारिसिम खुलिफिननो गनायथि होनाय जाबाय। दानिया गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो। थांनाय माखासे सानफोर सिगां जुब जुब अखा हाबाय थानायनि जाउनाव भुटान हादरनिफ्राय बोहैख्लायबोनाय खाना माख्रा दैसानि दैया गिथाव महरै देरबोनानै चिरां जिल्लानि सिसुबारि गामिखौ लोमसावफैनाय आरो हा खुरखानायजों गोबां नखरफोरनि न'-बां, बारि बागान, आबादथिलिफोरखौ सिलिंखार खालामदोंमोन। जायनि थाखाय सिसुबारि गामिनि गासैबो 102 नखरफोरा न' नागारनानै साखाथिनि फोथाराव राहा बादा फसंनानै थानांनो गोनां जादोंमोन। आरो दा मिन्थिनो मोननायाव चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय सिसुबारि गामिखौ दैबाना आरो हा खुरखानायनिफ्राय रैखाथि होनो थाखाय दै लामा दानगारनाय आरो बान्दो खोनाय खामानिखौ बिटिआर सोरखारा जागायजेनबाय होनना मिन्थिनो हादों। दानिया आरो फैबावदो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा कलेजाव दिनै देहायारि अंगहानि सुबुंफोरनो सोरखारनिफ्राय अनसुंथाइ रानदों। मोनथिनो मोननायाव मिरु सोरखारनि बिथांखि बायदियै बाक्सा जिल्लानि बरमा फरायसालियाव देहायारि अंगहानि सुबुं आरो बैसोगोरा गागि सुबुं साफ्रोमखौबो समान नोजोरजों आवगायलांहोनो हानाय बायदियै अंगहानि सुबुंफोरनि सुबिदा बायदियै बायदि मुवा बेसादफोरखौ राननानै होदों। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'नि मासि लानानै सामलायनायाव बे हाबाफारिया दिनै जाफुंनानै थाङो। मख'नो गोनांदि भारतनि रायजोआरि समाज मोनथाय आरो गोहो मन्त्रि के.एम. प्रतिमा भुमिका गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै राननानै होयो। बेजों लोगोसेनो फैगौ समाव बड'लेण्ड हालामा जौगानायनि थाखाय मिरु सोरखारनि लानाय मोनफ्रोमबो बिथांखिफोरखौ प्रमद बर' सोरखार दैदेननायाव मोननाय जागोन होननानै फोरमायथियो। दानिया फैबावदो। भारतजों लोगोसे गासैबो हादरफोरानो आफगानिस्तानाव लामा गोथेनानै थानांनाय गाव गावनि नोगोरारिफोरखौ दिहुननानै लाबोनो नाजागासिनो दङ। मोनथिनो मोननायाव भारतआ थांनाय 15 आगस्टआव तालिबानआ आफगानिस्ताननि राजथावनि काबुलखौ दखल खालामनायनि सिगांनिफ्रायनो बे हाबाफारिखौ जागायदोंमोन। मिन्थिनो मोननायाव भारतआनो बयनिख्रुइबो सिगांसिन काबुलाव थानाय थान्दै मावख'आरि मावसुमाफोरखौ लिंहरदोंमोन। जायनि जाउनाव लामा गोथेनानै थानांनाय नोगोरारिफोरखौ लासै लासै अख्रांमा सान्थ्रिनि उरां जाहाजजों लाबोनाय जादोंमोन होनना मिन्थिनो हादों। बे समावबो दिनै खौरां मोननो हाबावनाय बायदिब्ला आफगानिस्तान हादरनिफ्राय भारतनि सुबुंफोरजों लोगोसे सा 78 सुबुंफोरखौ उरां जाहाजजों दिल्लीनि बिरखं गाथोनसिम रैखाथियै लानानै फैनो हादों होनना मिन्थिनो हादों। मख'नो गोनांदि भारत हादरा दासिम भारत हादरनि आफगानिस्तानाव थानाय सा 300 सुबुंफोरखौ आफगानिस्ताननिफ्राय रैखाथियै गावनि हादराव लानानै फैनो हाबाय होनना मिन्थिनो हादों। दिनै बेलासिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।